सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 20 जुलाइनि बिसानाव फारियै चिरांनि रकि नार्जारिनि हारसिं आं, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि दैज्लां, सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि साननाय लैथोआव गोजोम, बाक्सानि सबिराम बर'नि माब्लाबा, सोमजिला बसुमतारिनि जोंनि बर' बिमा, गहपुरनि निरन्जन बसुमतारिनि सावननि फुंबिलि, सनितपुरनि जायफं ब्रह्मनि दुखुथिया बिमा, बाक्सानि रैदोम बर'नि थब्लनो नांगौ, रंजाली गयारिनि मोगथाङासो सिमां, रंजाली बसुमतारिनि मुंख्लं जोहोलाव आरो फैनालि बसुमतारिनि फैफिन नों रजे खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन गोनां लिरथिखौ अरायबो दैथायहरबाय थागोन।